फिल्मरायाव भिडिअखौ बोरै एडिटिं बानायो बिनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ। भिडिअआव माबोरै फुटेज होयो, माबोरै ट्रान्जेकसन होयो आरो माबोरै अडिअ होयो बिनि सोमोन्दै नोंथाङा पार्ट बाय पार्ट अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आंनाव मोनसे बानायदोंमोन बेखौ प्ले खालामना नायनो। बेखौ आं बानायदों। आङो अपेन बानायो, फाइलाव थांसै, निउ प्रजेक्ट बानायसै, माउस होबाय थादों आं। सेभ खालामना दोनबाय आङो। दाना आङो भिडिअ मोनसे लाना फैनोसै। बेनि थाखाय कन्ट्रल आइ लाबोदों, फाइलाव थांदों, फाइलाव थांनानै इम्पर्ट भिडिअ थांदों, भिडिअ थांनानै फाइलाव थांदों, भिडिअखौ लाबोबाय। दानिया आङो मोनसे टन लाबोनोसै। उनाव भिडिअ फैनानै जिखुनु मोनसे टन लानानै फैदो। लाबाय आं। आरो भिडिअ मोनसे लाबावनोसै, नङा होमबा? भिडिअ मोनसे लाबावनोसै। बेखौ आङो एड खालामनोसै। नैबे जाबाय भिडिअ, नैबे जाबाय टन बा मिउजिक। बे मोनसे आं प्ले खालामनानै बिनि मिउजिकखौ आं खोमोदों। बिनि मिउजिकखौ खोमोदनो थाखाय नोङो अडिअ थांदो, बिनि मिउजिकखौ खमायजोबनानै अट'मेटिकलि गावनो डाउन जागोन। बानायना होयोब्ला खोमोदों। बेनि थाखाय आङो बेखिनिखौ आं दाननोसै। बे भिडिअखौ गोलावसिन नाङा, बेखौ नांनो दाननो थाखाय कन्ट्रल भि नागिरदों। बेयाव खनसे लागैनो मा फैदों होमबा आङो बेनिखौ मिउजिकखौ लाबोबाय, नङा होमबा? मिउजिकखौ लाबोबाय आङो, नायबाय आङो मिउजिकआ बिदि जाबाय आरो। नैयाव मोनसे लेयार होनो हायो, ट्रान्जेकसन, बेखौ होनो हायो आं। मोनसे भिडिअखौ लासै फैहोनो थाखाय बोरै खालामनो हायो बेनि थाखाय बेखौबो नायो। ट्रान्जेकसनखौ होबाय फैनाया लासै फैगोन। मोज्रेद फैदों, माबायदि फैदों, खनसे लागै फैदों। नायदो, खालामदो, बेखौ दानदो। नै बिदिमोन आरो। दा बेखौ होनाय लोगो लोगो बेयो लासैनो ओंखारबोदों आरो। दानिया आङो भिडिअ मोनसे लाबोबावनोसै। नैबे भिडिअखौ लाबोनोसै आं। बे भिडिअखौ लाबोबाय आं। दा बेयो खनसे लागैनो क्लास ओंखारदों, नङा होमबा? बेखौ लासै थांनो थाखाय आङो ट्रान्जेकसनखौ बोरै बेयाव आङो बिदि खनसे लागैनो ओंखारदों, नङा होमबा? बेखौ आङो ट्रान्जेकसनखौ होनो हायो। स्लाइड होननाय आरो नै बेफोरबायदि आं मोनसे ट्रान्जेकसन जिखुनु लाना होबाय आरो। प्ले खालामनानै नायनि थांबाय, नङा होमबा? बेखिनि। ओमफ्राय नोङो अडिअफोरखौ पिच मिलायनो हाबाय। बेनि उनाव नोङो एफेक्ट्स होनो हाबाय, माबायदि भिडिअखौ बायदि नुयो बेनि सोमोन्दै होनो हाबाय। आं बेनिखौ दानबाय आरो। बेखिनिखौ नांगौ, भिडिअखौ बेखिनिखौ नांला, आंनो बेखिनिखौ नांगौ, बेखिनिखौ होबाय। स्लाइड नुबाय,
ट्रान्जेकसनखौ नोङो बेबायदिखौ नैबेयाव होनो हाबाय आरो इउआइडिखौ होनानै बेफोरबायदिनो माखासे भिडिअफोरखौ बिदि ट्रान्जेकसन खालामनो हायो माखासे मोजां ट्रान्जेकसनफोर दङ माखासेखौ नों डाउनलड खालामना लानो हायो आरो माखासे ट्रान्जेकसनखौ नों बायनोबो हायो एफेक्टफोरखौ नों बायनो हायो बायदिसिना फिल्मफोरनि थाखाय नों एफेक्टफोरखौ बायनो हायो बेयाव आङो खाथि खालामनो हानाय प्ले खालामनाय रेन्डार खालामनो हायो रेन्डार खालामनो हाबाथाय बियो गोरोबजोबना थायो आरो रेन्डारिं खालामनो हाबाथाय बियो गासैबो प्रजेक्टफोरानो गोरोबजोबनानै थाजोबो आरो होमब्ला नोङो डिलेट खालामबाबो नोङो माखासे प्रजेक्टफोराबो दाननानै थाङा बेखिनि आरो आङो बेखौ दा रेन्डारिं खालामगासिनो एसे नेनांगौ माखासे एफेक्टफोरखौ नोङो बायनोबो गोनां जायो माखासे फिल्मराया बेनो फिल्मराया माखासे मोजां एफेक्टसफोर मोनो ट्रान्जेकसनफोरखौ मोननो हायो आङो डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नायनो हागोन आं दिनैखिनिखौनो दिन्थिबाय बेखौ मोनसे होनो हायो बेयाव नै बिदि आरो बायदि थांबाय आरो बेयो ट्रान्जेकसन होनाय आरो मोजां ट्रान्जेकसन दं आरो एफेक्टफोरबो दङ बेफोराव गोबां मोजां एफेक्टफोर थायो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन